गिबि गिबियावनो गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ दिनै बे दावगा हारिमु कालचार ससाइटि ब्लग भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायहरबाय एबा जासिहरबाय। थ' दिनै आङो भिडिअ बानायनायनि मेन जाहोनानो जाहैबाय गोबावथारसिममोन आं भिडिअ बानायैया। थ' दिनै नोंथांमोननो फोरमायहरनो नागिरदों जोंहा दावगा हारिमु कालचार ससाइटिनिफ्राय एबा बानजायनायाव कालचार ससाइटिनि बानजायनायाव जोङो नैथि खेब गलाघाटनिफ्राय नैथि खेब सुंद' मुभि बानायबावनो नागिरदों। सेथि खेब बरनाया जाहैबाय जोंना सर्ट मुभिमोन, एसे अनसायनाय मोनदों बहुतखिनि रायजोफोरनिफ्राय। एबा नैथि खेब जागोन सुंद' मुभिया। बिनि सिगांथाराव बानायदोंमोन जोङो एलबामाबो मोजां मोनसे गोदान चेनेलबाबो अनसायनाय बयनिफ्रायबो मोनदों। थ' बे जोंनि जिथु सर्ट मुभि जोङो दाबो टाइटेलखौ दोनथ'नाय जायाखै। स्क्रिप्टआ मा डिमान्ड खालामो बिनि सायाव दोननाय जागोन टाइटेलखौ। बिनि उनाव जोङो आंनिनो सुजुनाय, आंनिनो देंखो होनाय, रोजाबगिरियाल' आलादा जागोन। जोंहा दा सर्ट मुभियाव जायखिनि गिबि फावखुंगुर रल बानायगोन बिथाङा खनगोन, आंनो सुजुदों मेथाइखौ। बेनिखायनो आसा खालामो बैसागोनि सिगां सिगां जोङो नैबे सुंद' मुभि जोबनायनि उनावनो जिथु आं लिरनाय देंखो बेखौबो जोङो एलबाम बानायनो नाजादों। बेखौ नोंथांमोना अनसायगोन आरो सोरबाफोर बिदिनो एसे एनै अनसुंथाइ होनानै जुदि जिखुनु हक सुंद' मुभियाव रल खालामनो गोसोब्ला जोंजों कन्टेक्ट खालामनो हागोन दावगा हारिमु कालचार ससाइटियाव। जोङो जखायसेल' बर'ब्लाबो गलाघाटआव जोङो हारिमुखौ मोनसे बयनिबो गेजेराव सिनायथि लेभेलाव लांनो नागिरदों। जों बेखौ नाजाबाय थादों। नाजायै देग्लायजों जोङो नैथि खेब सुंद' मुभिबो आरो स्टार्ट खालामगासिनो दं। शुटिंआ सोलिगासिनो दं, जोबथ'वाखै। आरो जोंहा जायबा फावखुंग्रि रल खालामदों बिथांनिया परिखायानो 24 तारिखआव जोबखागोन, माने गाबोन जोबगोन आरो। थ' बेनिखायनो जोङो मेन केरेक्टार जायबा रल लादों बिथां गैयिनि थाखाय जों माखासे स्क्रिप्टनि सर्टफोरखौ लानो हायाखै। अब्लाबो जों नाजागासिनो दं। बिथाङाबो मोजाङै फरायथोंसै, फरायनायबो नांगौ नालाय। सुंद' मुभि एबा बे लाइनाव फैयोब्ला, हारिमु लाइनाव फैयोब्ला फरायनाय गैयाबा आजिखालि जेबो भेलु गैया। थ' जिखियानो जादोला बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायहरबाय। नोंथांमोना हाजासे शेयार खालाम भिडिअखौ मोनोब्ला। जोङो उइदिन बैसागुनि 7 एबा 8आव जोङो सुंद' मुभिखौ रिलिज होगोन। बे आंनिनो चेनेलाव नुगोन, दावगा हारिमु कालचार ससाइटि इउटुब चेनेलाव नुगोन आरो नोंथांमोना। थ' बेखौनो आसा खालामबाय। लोगोसे नोंथांमोननिफ्राय अनसायनाय मोनगोन होननानै बेखौबो जोङो मिजिंथिहरबाय। गोजोन्थों।